ओरैनोथ' आङो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फासारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै। दा ओंखायनो आं दुखु मोनबाय। ओरैनोथ' बोथोराबो गरम जाखाबाय आरो बोथोर गरमजों लोगोसे आङो जेबो एक्टिभिटिस खामानि मावाखै खाम्फासारजों थांफानानै। ओमफ्राय हाला आङो गांनै गस्ला बोरै गानबावनो, माला खुफिननो, आं बेखौ सानदोंमोन। दा बिदि साननानै दिनै मोनसे खाबु लानानै जोंहा बिक्रम फंबाय आरो जोंनि ब्लकनि नेताफोरखौ लानानै रायज्लायनानै दिनै गांसे गस्लाखौ आं खुफिनबाय। बिपिएफनि गस्लाया दिनै गस्लायैनो दङ। बिपिएफखौ आं बजबफिनबाय आरो एक्टिभ हिसाबै आं खामानि मावगोन बिपिएफआवनो। खाम्फा बरगयारी बिथांजों माखासे दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मददगिरिफोरा जयन जादोंमोन। बिथांमोनाबो बिपिएफआव फैफिननायनि सारा दं नामा? एक्सुवेलि फैगोन, आंजों जिखिनि कन्टेक्टआव दङ। उइथ नेम हिसाबै आङो दिनै बुंथ'ला। उइथ नेम हिसाबै जुदि बुङो गाबोन माबा मोनसे सोरनावबा हाबफैनो हागौ। बिनि थाखायनो आं बुङा। बेजों जिखिनि जयनिं जादों मथा मथि 5% थाबोगोन। बाखिथ' बहुद मानसिफ्रा आरो फैदेरबावगोनसो आंहा आसा दं आरो। जों नुनो मोनबाय थादों फिल्डआव खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव हाबनायनि उनावहाय गावनि बियाबजों लोगोसे बिटिसिनि दाब जायगायाव केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेहाय गोबां बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि जों समाजारि बिजोङाव नुदों। दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' ओरैनो भुवा स्टाइलसो आं नुबाय थादों। एक्सुवेलि गोसो मोजांजों फैयाखै, हयथ' माबा मोनसे लुजाबायदों खोमा, आं बुंनो हाया। एक्सुवेलि बिथांमोनहाबो रिटार्न जागोन आं नुहुरदों। आरो खाम्फासारनि जि इउपिपिएल दलाव हाबनायनि जि उद्देश्य, जे आंजों मोनसे क्ल'जलि हिसाबै रायज्लायबाय थादोंमोन जे इउपिपिएलआ बिजेपिजों माने मिलायनानै सिङाव गोरोबना गेलेगोन 100%। गतिके आङो इउपिपिएलआवनो बारनानै आङो 14 चिरां दुवाराव टिकेटखौ मोनखागोन। बे हिसाबै ज' थांनानै टिकेटखौ लानानै गेलेदिनि बिदि होनदोंमोन। खिन्थु दिनै नुबाय जे दिनै दिलीप सैखिया बिथाङा बुंबाय एसे उनाव जे बिजेपिया हारसिं, इउपिपिएलआ हारसिं, बिपिएफआ हारसिं बेखिनि गेलेगोन होननानै बुंबाय। बिनि उनावथ' आं सिन्था खालामबाय बेथ' बोरै जालायखो। दा बेनिफ्राय बहुद आं सानदों साराबो हयथ' माबा मोनसे नार्भास पइन्ट दं खोमा गावनियाव, आं बेखौ सिन्था खालामदों आरो। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।